মই আছোঁ এতিয়া আছোঁ বিশেষ অধিৱেশনৰ মই পতাকা ধৰি তুলা ধৰি বিশেষকৈ আচলতে কান্দোনৰ ৰোল লিখিছে কাৰণ সকলোৰে মৰমৰ বিশেষকৈ হৈ যি আচুৰ প্ৰতি নেতৃত্ব বহন কৰি আছিল প্ৰমোদ বড়ো তেওঁ ইতিমধ্যে যোৱা নিশা ইয়াৰ এই সংগঠনটোৰ পৰা ইতিমধ্যে তেওঁ অব্যাহতি লৈছে আৰু এই সভাপতি পদত তেওঁ বৰ্তমান নাই নতুন এজন সভাপতি তাত দায়িত্বভাৰ অৰ্পণ কৰিছে গতিকে সকলোকে দেখিবলৈ পাইছে আমি সমগ্ৰ দৃশ্য আমি পোনপটীয়াভাৱে দেখিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ কান্দোনৰ ৰোল উঠিছে কাৰণ যি সমগ্ৰ বড়ো যিসকল বড়ো সম্প্ৰদায়ৰ লোকসকল আছে বিশেষকৈ শিক্ষা সাংস্কৃতিক স্বাস্থ্য সকলো দিশতে এইগৰাকী নেতাই যথেষ্ট দিন ধৰি গোটেই জাতিটোক আচলতে আগুৱাই নিবলৈ চেষ্টা কৰিছিল আৰু দীৰ্ঘদিন ধৰি তেওঁ এই যি দায়িত্বভাৰ অৰ্পণ কৰিছিল আৰু তাৰ পিছতে দেখা গৈছে আজি যিহেতু এতিয়া এই নতুন সমিতিখনে কাৰ্যভাৰ গ্ৰহণ কৰিছে গতিকে নতুন সমিতিখনে কাৰ্যভাৰ গ্ৰহণ কৰাৰ পিছত তেওঁক বিদায় দিবলৈ আগবাঢ়িছে আৰু সকলোৰে চকুত চকু পানী পৰিলক্ষিত হৈছে আমি সমগ্ৰ দৃশ্য পোনপটীয়াভাৱে দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ কেৱল কান্দিছে আৰু সকলোৱে কাৰণ অতি মৰমৰ যিগৰাকী নেতা সেই নেতাগৰাকী ইতিমধ্যে আচুৰ পৰা অব্যাহতি লৈছে আৰু আমি গোটেই পৰিৱেশ দেখুৱাইছোঁ আমি পোনপটীয়াভাৱে দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ ৰাহুল পতাকা উত্তোলন দিছোঁ আৰু পিছে আমাৰ ইমান মানুহ
Good morning. Good morning. What are the खालामनो सानदों बे समाव जोङो मानगोनां जोंनि हेलो जोङो मानगोनां जोंनि मैया जों बिदाय होनाय आफादनि बिथांजों लोगो हमनो होनायनि खाबुखौ जों बे समाव जों खालामफिननो सानबाय मोनसे मुंख्लं खामफ्लायाव बिबार बावनाय हाबाफारि दङ बेखौ जों एसे खालामनानै लाग्रोनो सानदोंमोन बेनिखायनो आङो जायफ्रा लोगो हमबावगोन जिल्ला आरो बोथोराव दसे सम खावलायदों एसे हाबाफारिखौ जों फोजोबना लाफिननो नागिरगोन दान्दिसे उनाव लाफिननो जोङो बिबार बावनायखौ खालामो थांनाय गोलाव सम बिथाङा जोंनि बर' हारिनि थाखाय हाबा मावबोबाय
आं बिथांखौ जोङो जोंनि मिरुनि Long live, long live. आर'नाइजों जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो दिनैहाय नैबे बुब्लियाव जोङो दुखुजों जोंखौ बिदाय होदों। जोंहा गोग्गोमै फोथायनाय दङ जे दिनै बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ माब्लाबाबो एंगारनाय नङा, गोरबोजोंबो एंगारनाय नङा, बिनि मावनाय दांनायावबो एंगारनाय नङा। दा बे हाबाफारिखौ मावफुंबाय थादों। जोंनि चिरां जिल्लानिफ्राय बिथांखौ आर'नाइजों मान बावदों, बिदाय होदों। जोंनि आइजो दैदेनगिरि जों माइनो बसुमतारी, लेङाइ बुंथिगिरि बिबारि बर', सासे नेहाथारि रंगिना बरगयारी, जायासै एसे गोदोनानै दङ अननानै साइडआव था, गेजेराव टेपसै। Taisa gedung deh. Taisa. Bener dah. Betul na? Wajib lokorak ni baca naman. Tamulpur lokorak boleh ni kita mendeng. आरो उदायफोर बिथांखौ ओरै गांसे आर'नाइनि गेजेरजों बिथांखौ जोंनि गेजेरनिफ्राय बिदाय आफादनिफ्राय बिदाय होनायनि जे सानदों बिथांमोना गाबोनबो हागोन, गाबोन फुंनि हाबाफारियाव बे सुजुगखौ लानो हागोन, बे खाबुखौ लानो हागोन। बेनिखायनो जोङो उननि हाबाफारिखौ बारहोनो थाखाय बे हाबाफारिखौ जोङो दोनथ'नो सानदों। क'क्राझार जिल्लाया होआखै होनदों, बिथांमोनखौबो थाबैनो जिल्ला कमिटिफ्राल' फैदो आरो गुवाहाटी इउनिभारसिटिनिफ्राय बिथांमोनहाबो गांसे आर'नाइनि गेजेरजों बिदाय होनायनि बाथ्रा दा देमनानै दङ गेजेराव गोदोबाय बेनिखायनो Tanggungnya apa manusia? क'क्राझार जिल्लायाव फैदो, थाबैनो फैदो। Kiam lang har bale na boys. Huligan na eh. Sikna pa iba tayo. Daw lang mas kara.